भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा एसे लाइक खालामनानै होदो इयो मोजांसिन नुगोन ना नुवा बायदि बिराद नुयो फाइनाल मोजां जायाखैना केमेराखौ नुनो जालुकबारियाव फैदो बेरायनो जालुकबारियाव ओरै बारलांसै नामा माबोरै ओंखारलांनोलै इयाव बेलेग नुखायो मिथिगोन ना guys नाय थाबायनो बाजै मावलाङोलै बासाबो फाय जाबायथ' गुवाहाटियाव आजिखालि आंना केमेरा ठीक से oh my god respect you too sick I ain't mean to infect you niggas ain't been what I've been through pull up in a block late